जनायाव ओंखारदों ओंखाम सिखाव बे खेबाव मुवा बेसादनि सिखाव नङा ओंखारदों ओंखाम सिखाव साननि समावनो हाबदों मोनसे नखराव ओंखाम सिखाव नाथाय ओंखाम खावनो थांग्रा सिखावा थागिबि रायजो राजाफोरनि नोजोराव फेलें जाहोनाव थागिबि रायजो राजाफ्रा ओंखाम सिखावखौ हमनानै पुलिसनो गथायदों बे जाथाया नुजाथिदों धेमाजि जिल्लानि जराय रांखब तिनियारिनि थागिबि महादेब शर्मानि नखराव मिन्थिनो मोननाय बादिब्ला रावबो गैयै सुजुगखौ लानानै सिखावा सिगांग्रो ओंखाम खावनानै जाग्रोयो बेनि उनाव न' सिङाव थानाय गद्रेजनि थालाखौ देखावो आरो बायदिसिना बेसादफोरखौ लुथिनो नाजायो नाथाय नेपालि बस्तिनि रहित मण्डल मुंनि सिखावा बे समाव खाफाल गाज्रि गद्रेजनि थाला देखावबाय थानाय समावनो न'नि बिगोमाया न'आव हाबफैयो आरो सिखावखौ नुसननानै रायजो राजाफोरनि हेफाजाबजों हमनो हानानै पुलिसनो गथायो रूमत सोमाला तेजा सालुकी सोतो मुख देखाला बिसनातो सोमाय आपना सिनाकी सुनी ना ना मते सिनेमा सिनाकी आपना सिनेमा কৈছে না মুখ তো সিনেমা মনে কাস্টমার হিসেবে তো কিমান আহে কি কৰি আছিলে তাৰ ভিতৰত ঘৰৰ ভিতৰত এইটো বাকচত ট্ৰাই কৰিলে তাৰপিছত মোক দেখালো পালেঙৰ তলত সোমাব খুজিছে পালেঙৰ তলততো তাত বস্তু আছে ইয়াৰ মাথাত ঠাণ্ডা খাই ওলাই আহিব খুজিছে আকৌ চুৰে কৈছিলে ভাত খাব আহিছিলে বুলি না না কেইটা বজাত হৈছিলে ঘটনা এতিয়া জাষ্ট আপোনাৰ 8 ঘণ্টা আগত কেইটা বাজিছিলে অনুমান দিনত गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन